खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गिबियावनो आंनि नार्जारी चेनेलनिफ्राय नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। आसा खालामो भिडिअखौ जोबजासे नायगोन। दिनैनि गिबि रादाबाव दं आथिखालाव बयबो रायजो राजाफोरनि आखायाव गंफा गंफा मबाइल फनखौ बाहायसै एबा मा हौवा मा हिनजाव मा गेदेर मा उन्दै बयनिबो आखायाव स्मार्टफन बाहायनायखौ दानि मुगायाव नुनो मोनसै। नाथाय बिनि सायाव जोबोद सांग्रांथि गोनां खौरां लानानै फैदों। नोंथाङा भिडिअखौ जोबजासे नायलां अब्ला बुजिगोन नोंथाङाबो। आथिखालाव हौवा मानसिफ्रा बांद्राय मबाइल बाहायनायनिफ्राय सांग्रां जानाया गाहाम। मानोना हौवा मानसिफ्रा मबाइलखौ बाइक सालायनायाव होन एबा जायखिजाया खामानि मावनायावनो होन मबाइलखौ बेगाव लायालाबा पकेटावसो जेब्लायबो लायो। बेनिखायनो हौवा मानसिनियाव देहानि जायखिजाया अंगफ्रा लोरबां जायो होनना सुलुङाव मोननाय जादों। बे बाथ्राखौ सुइजारलेण्डनि मोनसे हानजाया गासै मुलुगावनो फोसावनायखौ खौराङाव मोननाय जादों। 2400 लाइमोनफोरनि देहायाव संदाननानै मोननो हादों दि बांद्राय मबाइल बाहायनाय हौवा एबा लाइमोनफोरनि देहायाव खहा लाबोदों। गाहायै हौवा मानसिनि देहायाव बांद्राय मबाइल बाहायनायनि जुनै देहानि बबेबा अंगआ खहा जागासिनो होनना बे बाथ्राखौ रिपर्टनि गेजेरजों फोरमायदों। सुइजारलेण्डनि माखासे हानजाया गोबाव बोसोरनिफ्रायनो संदाननानै दिनैनि समाव बे बाथ्राखौ रोखा खालामना होदों दि मबाइल फन बांद्राय बाहायनायनि जाउनाव हौवा माहारिनि देहायाव लोरबां जालांगासिनो अर्थात बबेबा अंगआ लोरबां जालाङो। थारैनो हौवा माहारिया मबाइलखौ जायखिजाया आलायना लाग्रा बेग लायो एबा मबाइलखौ पकेटआव सोना लानाया देहानि जोबोद खैफोद गोनां। बेनिखायनो नोंथाङाबो दिनैनिफ्रायनो मबाइलखौ बेगाव लानो सोलोंदो लोगोफोर। बे रिपर्टनि गेजेरजों सुइजारलेण्डनि मोनसे संदानग्रा हानजाया फोरमायदों दि आथिखालाव लाइमोनफ्रा मबाइलखौ नांगौनि बारा बाहायदों। जायनि जाउनाव लाइमोनफोरनि देहायाव बायदिसिना बेराम आजारा बांसिनै नुजाथिगासिनो आरो बेफोरखौ संदाननायनि गेजेरजों रोखा फोरमान मोनदों दि हौवाफोरनि देहायाव बांसिन गोहोम गोग्लैसिनदों। बे रिपर्टखौ मुलुगनि गेजेरावनो ससियेल मिडियायाव फोसावनाय लोगो लोगो मुलुगनि मानसिफ्रा एबा सुबुंफ्रा गोमोहाबदों होननाबो सुलुङाव मोनथिनाय जादों। दानिया दिनैनि नैथि खौराङाव बिसेस खौरां लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय। जुदि नोंथाङा बेसेन नाङि सरखारि माइरं जायो अब्ला बे भिडिअखौ नोंथाङाबो नायथारनांगोन। जुदि गुबुन खौराङाव नायनानै बावदोंब्ला दिनै गोसोआव लादो। जायफोर दानफ्रोमबो सरखारि माइरं जायो अब्ला नोंथाङा सिगांनि बादि दिनै गाबोन लायगोन आरो सम मोनथ'वाखै होनना थाथ'योब्ला नोंथाङा हयथ' बे दाननिफ्राय सरखारि माइरंखौ मोनाबो जानो हासिगौ। जुदि नोंथाङा होखानाय सम बादि नोंथांनि गलादारनाव माइरंखौ लायाब्ला थामहिनबा नोंथाङा मानिना सोलिनांगोन सरखारनि नियम। बै नियमफ्रानो जाबाय मोनफ्रोमबो दाननि 10 अक्ट'निफ्राय 16 अक्ट'सिमावनो जुदि नोंथाङा बेसेन नाङि माइरंखौ नोंथांनि गलादारनिफ्राय लायाब्ला नियम मानिबासो मोनगोन नोंथाङा सरखारि माइरं। सुलुङाव मिथिनाय बादिब्ला पिइअ मेसिनआ दाननि 10 अक्ट'नि सिगां लगइन जाया आरो बे दाननिनो 16 अक्ट' बारब्लाबो लगइन जाया होनना सुलुङाव रोखा मिथिनाय जादों। बेजों लोगोसे दिनैनि भिडिअआ बेखिनियाव जोब्बाय लोगोफोर। जोबथारनायाव फिन आरोबाव नार्जारी चेनेलनिफ्राय नोंथांमोन बयनिबो अननाय आरो गोजोननाय
खुलुमनाय जासिहरनानै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय। बयनिसिमबो गोजोन्थों। थेंक इउ।